लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एंड वेलकम बैक टू माय मट'कार थिकलि बिसनो फिन खनसेबाव बयखौबो बराय हरनानै आंनि गोसो गोरबोजों स' दाथ' नोंथांमोना आंखौ मिथिखायो आं गुवाहाटीयावनो दङ ओमफ्रायहाय आं दा थांनो नागिरदों आरोना बेलासिनि एसे बार जानो माने एसे खामानिबो दङ माहाय थांगोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना ओमफ्राय नै आं ओंखारखाबाय रेडि जानानै दा फैफाबाय थादोल' आंजों ना मा होनो दा नै ओंखारबाय आं लोगोफोर आंजों सासे लोगोबो थांफागोन आरोना दा बे लोगोखौबो दाहाय देखायगोन आङो बेयो आंखौ बैयाव मा होनोमोनलाय गुवाहाटी क्लाबनि बास स्टेन्डआव नेनानै दं आरोना आं दा बिसिम थाबायलांसै बेनिफ्राय ससेल' दा सौफैबाय गुवाहाटी क्लाबनि बास स्टेन्डआव आरोना बे आं लोगोआ बेयावनो सौफैबाय होननानै बुंदोंमोन दा दं अबे साइडआव दं बियो दा जोङो सौफैबाय 80 र'डआव आरोना 80 र'डआव दङ ओमफ्रायहाय आं नायनो फैदों राइडिं गियार्स मा मोनो माने आंनो जेकेट बायदिसिना माबि नांगौमोन नालाय बेखौनो नायनो फैदों आरोना दा बेयाव नायगोरलांनोसै गैगोन ना गैया जों जा जायगायाव फैदोंमोन बे 80 र'डआव फैदोंमोन ना बाव गैया आरोना जेकेट नायनो फैदोंमोन आं जेकेटआ गैया खिन्थु बाइकनि मा बुस्थु नांगौ मा पार्ट्स नांगौ बेखौ मोनजोबगोन आरोना बेयाव हलसेलावनो मोनगोन आरोना दाम खमावनो मोनगोन स' दा जोङो थांफिननो नागिरबाय गणेशगुरियाव माने मट' गियार्सआव थांनो नागिरदों आरोना जोङो बेबो बिसिनिनो दखानखानो जों जा जायगायाव सौफैदों जा जायगायाव सोंफैदों दा बेयाव थांसै आरोना जों गणेशगुरियाव स' लोगो नै फाइनालि सौफैबाय आरोना नै Gede zaten. Isiga bungba order ba moनजागोन न'? Ending ya? Kayak स' लोगोफोर आंजों मिलायनायानो गैया आरोना जेकेटआ माने आंनाव एस साइजआसो जागोन ओमफ्रायहाय बाव एम साइजसो दङ दा दखानदारजों रायज्लायबाय आरोना ओमफ्रायहाय दा अर्डार होबाय आरो ओमफ्राय आंनि नाम्बारखौ लाखिबाय मालिकआ ओमफ्रायहाय दा मोनायाव आंनो फट' एमआरपिफोरखौ हरगोन आरोना दा आङो सेलेक्ट खालामसै बियो हरग्रोथोंसै गाबोन समफोर मोनगोन होनदों आरोना दा नै बेयावनो आरोना ओमफ्रायहाय बे जायगाया जाबाय गणेशगुरियाव दङ गणेशगुरि माने फ्लाइअभार मोननाय बेनि सिगाङाव जेब्ला पल्टन बाजारनिफ्राय फैयो होमबा राइट साइड गोलैयो आरोना लोगोफोर दा नोंथांमोनहा बाइकनि मा बुस्थुफोर नांगौ फैनानै लांफैनो हागोन आरो दा मा लाखो नोङो जेबो मोनासै केन्टिंखौनो लाबाय जेबो मोनासै गैया आंनियाथ' नांगौखौ मोनासै नाय लोगोआ बेखौ लाबाय आरोना दा ओमफ्राय दा थांसै ना बाय थांगोन जानो थांसै ओमफ्राय टाइमा नोंहा दङ ना
खामानि दङ बेहा ओंखायनो थाब थाब माबा मोनसे बुस्थु जाहैसै आरोना जोङो जों दा दंबोयो मा मोनलाय बेयो सिटि सेन्टार गोजौआव नामा जानो फैदों आरोना ओमफ्राय बेनो जाबाय सिटि सेन्टार आरोना लोगोफोर मा नांगौ गस्लानि जाग्रानि गासैबो मोनजोबगोन आरोना नै सिगाङाव बेफोर गैबावामोन साइडआव नै आयौ नै जि मोजां नै मोजां खारनानै लाजोबनोसो लुबैलायबाय आं खानाय गोलावबा लासिगौमोन आं माला फैगोन 30 फैगोन औ नों 30आव सोलाबा 30आव इभिनिंआव स' लोगोफोर जोङो सिटि सेन्टाराव सफैबाय आरोना जानो नेगासिनो नै लोगोआ र' मोजां नायदो लोगोखौ मोजां मोनखायनो जोङो बिदि जाबासो नुयो बेखौ लेंहरबाय आरोना आङो दहायहाय माने आं जेब्ला मैया फैदों मैयानो खबर हरखादोंमोन आरोना बेनो ओमफ्राय मैयाथ' गैया सोलाबासै आरो दाहाय 10थानिफ्राय सोलाबबावनाय नङा बियो मानसिया एसे खामानि मावो नालाय ओमफ्रायहाय जों दहाय 80 र'डआव थांग्रोदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव मोनबोआसै जाखौ नायनो थांदोंमोन ओमफ्रायहाय बिनि उनाव जों गणेशगुरि फैबाय ओमफ्राय गणेशगुरि फैनायाव जोङो 1 घन्टा लादों ट्राफिकजों आखाइया साजोबलायदों आखाइया साजोबलायदों बेना नालेंहरदों जों माने खेबसेनि अर्डार होबाय आरोना लोगोफोर दा नै लोगोआ लायनो थांबाय दा नेगासिनो आरोना लोगोफोर दा माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै एसे खोन्थाहरबानो जाबाय ने हेयार कालारखौ बिराद नै सफैबाय जोंना जाग्राया लोगोनि अननायाव मोनजाबाय आरोना स' लोगोफोर नै जों दा गाहायाव ओंखारलांफिनबाय आरोना माने खेबसेया गोजौआवसोमोन नालाय टप फ्ल'रावसोमोन स' ओमफ्रायहाय नै एसे नायनानै लादो माने आं मोजांबो देखायनाय जायासै सिटि सेन्टारखौ माने हाखु दाखु जाबायना स' लोगोफोर जोङो पार्किंआव थांसै ना दा जोङो नै सिटि सेन्टारनिफ्राय ओंखारनोसै आरोना दा खेबसेयाव जानानै फैबाय सिटि सेन्टारनि खेबसेयाव सानैजों जाखांना फैबाय आरोना ओमफ्राय जानो हायैखौ नै लाबाय दा जोङो थांसै आरोना बियो आंखौ दोनलांसिगोन सफैबायनो आरोना माने आं मैया जेब्ला थांदोंमोन दखानावहाय बाव एम साइज आरो एल साइजल' दंमोन आरोना बिसोर आंनो देरद्रायजोबो ओमफ्रायहाय दा आङो एस साइजखौ अर्डार होबोदोंमोन आरोना ओमफ्रायहाय मालिकआ आंनि नाम्बारफोरखौ लाखिदोंमोन ओमफ्रायहाय मैया मोनायावनो आंनो खोन्थाहरदोंमोन आरोना एस साइजखौबो मोनगोन होननानै दा नै दासो सफैदोंनो गावसिनि दखानावहाय दा आं बेखौनो लायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोरनाय ओमफ्राय आं हारसिं थांनो लोगो माने आंजों मैया जे लोगो थांफादोंमोन बेखौ आं लेंहरला आरोना माने मा होनोमोनलाय मोनाबायबो नालाय टाइमा बिदिनो 6:30 जाद्रायाखै आरोना 6:20सो जाबाय आरो ओमफ्रायहाय दा बेखौ लेंहरगौ मागौ माने आरो टाइमा लेट जाबावगोन ओंखायनो आङो रेपिड'जों थांसै आरोना लोगोफोर दा मा कम्पानिनि आंनि राइडिं जेकेटआ नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो मिन्थिगोन आरोना दा आङो थांगोननि लोगोफोर आं रेपिड'खौ अर्डार खालामबाय बिदिनो 2 मिनिटसो देखायदोंमोन दा सफैसिगोन दसे उनाव दा आङो रेडि जाखाबाय आरोना लोगोफोर दा नोंथांमोनहाबो फैफाबाय थाबानो जाबाय आंजों मा कम्पानिनि जेकेट आंनि राइडिं जेकेटआ दा आङो एक्साइटेड आरोना लोगोफोर माने आं बङाइगावआवबो अर्डार खालामदोंमोन राइडिं जेकेटखौ बङाइगाव मोनासै आरोना माने एस साइजखौनो अर्डार होदोंमोन आं बावबो माने एस साइजआ सफैयाखैनो अर्डार होबाबो माने एम साइजसोनो दा ओंखायनो आङो गुवाहाटियाव फैखाबाय नालाय ओंखायनो नायलांखानोसै साननानै मैया नायदों ओमफ्राय बिनि उनाव नै मोनमारबाय आरोना फाइनालि आं दा बेखौनो लायनो थांनो ओंखारदों
दा आङो नै रुमनिफ्राय ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्रायहाय रिपिटआव फनखौनो हमारा मिथिबायना ओरैनो बे खाथियावनो देखायदों माने सफैनायखौ आरोना दा सफैगोन ना सफैयाखै आं ओंखारबोबाय आरोना फनबो हमा माहाबो हमा 6 बारसो जाबाय खोमा आं फन खालामनाया फनखौनो हमा फाग्लासो ओमफ्राय लोगोफोर आं जे मैया जेकेट नायनो थांदोंमोन बिनि भिडिअखौ आं आलदा होनाय जायासै आरोना माने बे मोनसे दखानावनो थांखागोन नालाय आङो ओंखायनो आलदा बानायनाय जायासै ज'खौनो बानायसै साननानै नोंथांमोनहाबो बरिं जागोन बे मोनसे दखानखौनो बेसेबां देखायो सानना स' ओंखायनो मैयानि थांनाय अर्डार होबोनाय ओमफ्राय दिनैनि लायनाय आं ज' होनाय जाबाय आरोना स' लोगोफोर नै सफैबाय आं जेकेट आलियावबो सफैबाय आं लोगोफोर नै बेसेबां 1 आवारसो लाबाय खोमा ट्राफिकआनो ओरैबायदि ट्राफिकखा आरोना इभिनिंबाथाय बिदिनो बिराद ट्राफिक जायो आंनि जेकेटआ नै बबेजों थांलायलांबाय नै मोनसाबोला ये वाला ना ये देखो गाइस नै एक्जरनि आरोना लोगोफोर एस साइज ओमफ्राय आं दा गानसै गाननायखौ नायदो एसे र' होगा ना ये आपको हो जाएगा पहन के देखिए आइनाया फिसा सा सोनानै लोगोफोर ओंखायनो होनबाबो देखायबाय आंनि लोगोफोर जाबाय आरोना माने जेकेटबोथ' गाननांगोन ना आं सिङाव दा थाग-थिग जासिगोन आरो लोगोफोर फाइनालि मोनबाय आरोना नै हामनायखौ माने आं बङाइगाव राइनक्सनिखौ होदोंमोन आरोना अर्डार ओमफ्राय खिन्थु सफैयाखै आं मैया सोंहरदोंमोन आरोना बाव फैयैनि सिगां सोंहरदोंमोन आं ओमफ्राय खिन्थु सफैयाखैनो आरोना एस साइजआ एम साइजआसो सफैदों ओमफ्राय नै दा मोनबाय आरोना सान्ति मोनबाय आरोना लोगोफोर मोननानै दासो बिदि लांनांसिगोन आरोना लोगोफोर आङो नै संग्रा बिराद मोजां दंखायो एक्जर दा नै लाखांबाय आं लोगोफोर लाबाय आङो दा रिपिट अर्डार होनानै थांसै आरो दा मोननानै बिराद गोजोनबाय आरो दा आङो रिपिट अर्डार खालामग्रोसै मैया फैनायावनोखा आरोना नै दा लकेसनखौथ' आं मैयानो खोन्थाखादों नोंथांमोननो